जोंनि बर' माहारियाव लोगोफोर दाबो खोमसि फोथायनाया दं लोगोफोर नायखांग्रानियाव बांसिन थाङो लोगोफोर जोंनि बर' आइजोफोरा लोगोफोर मा होनो बिदिनो जोबोद जोबोद दाबि खालामो दाबुंसो सोरबा फैसा गैयिफोराथ' हानाय नङा लोगोफोर जेरैबायदि दाबि होयो मोसौ बोरमा बायदि सना गनाबो दाबि होयो लोगोफोर मा मोनसे जाबानो लोगोफोर बर'फोरा नायखांग्रानियाव थाङो बायदि फैसा गारा लोगोफोर मा खालामनांगौ लोगोफोर दानि जुगाव लोगोफोर बिदि नायजायो लोगोफोर स' लोगोफोर जों सिगां मा खालामनांगौ लोगोफोर डाक्टरनाव थांग्रोनांगौ लोगोफोर सिगां डाक्टरनाव नायजाहैनांगौ इनिफ्राय हामा मोनाबासो जुदि डाक्टरा हायाबाथाय बेयाव नायजानो थांजायो लोगोफोर सिगांनो जोंना मा खालामो लोगोफोर नायखांग्रानियावसो थाङो इनिफ्राय बायदि बायदि बेसे फैसा गारो लोगोफोर बिसोरसो मिथिगौ लोगोफोर स' लोगोफोर बे भिडिअ जाहैबाय लोगोफोर बिसोर आइजोफोरा बैसोर बिमा आरो फिसाजोखौ हमथायो लोगोफोर बिसोरखौ थांनो होआसै लोगोफोर बे बर्डआवबो लिरना होखादो लोगोफोर बेयाव थांनो मोना होननानै नायजानाय बन्द' बेनिफ्राय बिसोरखौ लोगोफोर थांफिननाय जायो लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सायाव लोगोफोर मा बुंनो लोगोफोर कमेन्टआव हरथारदो लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर।